তিনি 30 তারিখ जों already local जे खुमलुं Baptist Church church থেকে जों তিনি church ni sikla tai women wing of COVID-19 abo second phase भारतबर्ष बेला गिरिमा सिंसागा आबो ताबो सरगै दङ बरक सते सते हाजार हाजार थै दङ दिल्ली मुम्बाइ कानपुर आबाइके जागा जागा बरक सकनाय करिखा गथैलांनाय करिखा आबाइ गिरिमा सिंसाङै दङ सेकेन्ड फेज कोविड-19 गा जों त्रिपुरायाव नुखा त्रिपुरायाव मिया जों टिभि निउस नुखा 166 जन बरक कोविड आक्रान्तनि हस्पिटालाव ताबो पर्यन्त जों रिपर्ट नामाखौ 2 जन थैखा त्रिपुरायाव इगामो ताबो अजराव त्रिपुरायाव भयाबह गिरिमा सिंसाखौ मस तेबो बरक थानि सगै मानियो आमगे सरकारनि तरफ থেকে कोविड-19 मनि बिरुद्धे जों बाइके बासि मानाय जनगण सचेतन खाना बागैबो पयसाखा जन सरकारनि जे कयमानि आबनि अंश हिसाबै जों दिनै खुमलुं माथानि ओइ जे बररक कतिपय बररक माने निर्वाचित किछु बररक जों फाइनाय बररक सिरिनानि बागै साइमानना बागै जों दिनै बाजाराव दुंमालि बाजार बाजाराव जों मास्क ताइ सेनिटाइजार बाइके इउज खानाय तां खाना नां मास्क तङै थुमना नां आबनो तैबो जों बंनो कक साका ताइ जों आबाइके पारा पाराबो थाङै तेबो प्रचार खानाय बरनो अमनि रिपर्ट हामया आदि गुपि उङैमान आबो जों साना नैया आबाइके चिनि माथा तरफ থেকে जों दिशा नालायका आबनि अंग हिसाबै जों दिनरो फाइलायो जों दिनरो प्राय 200-300 मत मास्क बागलायका बररकनो जों साका सचेतन खायका जों भबिष्यतआव माइकेन पारा पारा बाजार बाजार थाङै चिनि आबाइके कोविड-19 अमथिका बाइके बरक रखा खायमान रखाङैमान आबनो सानानि बागै जों आमाइके बासालाजा खुमलुं माथानि बरक आबनो अंग हिसाबै जों दिनरो खायो दिनरो बोरै उइंनि तंग प्रेसिडेन्ट आमपरे प्रेसिडेन्ट बिनरि जापरमा आमपरे सिक्ला उइंनि सिक्लारो बोरै उइंनि सेक्रेटारि जायचिनि माथानि सेक्रेटारि याफरे चिनि माथानि सेक्रेटारि बिक्रम आबाइके जों आरो दिनै कुथुम लायनाय सामुंनो खायनो बागै जों दिनरो फायो गचिनि बांमामोन सामुं मथा मथि ताबो पाइका जों ताबो कुतुलनाय जों सामुंनो फायनो सालगाव तेबो जागा जागा थाङै जों जारि तना बागै आमनो बरनो बुजोंना बागै जों थांलायनाय खालायलायनाय ताइ जनगण तेबो जों सचेतन फाय किसाना गताय जनगणबो जों कयनाय जे अजराव जों बाइके तंखे जों कोविड-19 থেকে जों रखाङै मान आबनोबो जों जनगण सानाय तेबं आबन खायनाय दिनै ताइ गोबां सारिया जों आसक सावनि दिनै तिनि खुमलुं माथानि जे प्रग्राम तमनि आमनो जोंरो आमो थागै जतन हामबाय जतन काम तंदि जतन कोविड होइते रखा काति तंदि काम तंदि काम सादि परिष्कार परिच्छन्न तंदि याक सुदि आबाइकेन कोविड होइते रखाङै जतन काम तंथं नै जों गबगै चिनि ककरनो मुथाका बिगैबो दङ गथैनबो सबना सदस्य जागा करिखा अबहाय अबसं तका आमबागि चिनि त्रिपुराबो अबहाय नं तका गोबां मानसिनि तंखा दिमाके तियाको दुइजन तिमनु सङो नको निसो केताबो आबनि बागैला चिनि खुमलुं Baptist Church निहायते जों अब मागना नरगो सेनिटाइजार बरखाना अबके यमसा कुखरो बिदिसा तामनानि प्रोटेक्शननि बागै मेरो कुपि जेफोर खतरम खरम कुपि कुबै नबा किफोर फरका नरक तेसे सुने बेसि नांया बरानानि सरपसाके नादानि अब नतेसा कुबै नाय अफदिद बाजार थांबो जेफोरबो अबन थुंबै थानि तो थुंगा जागरावबो थुंगा Do chalo gradita yang salah sampai mau hui jangan langai COVID-19 जों रखा और के बाद चले तब अब समय देखना नखर नख आप लोग जो मनो पुनारा सेंटाइजर बुका आनसे आरो
Sekolah juta. 이거 발이 내려 보내 집으로 보내 그럼 소리 허리 보내 허리 걸어서 보세요 내 발이 보내 bisa hasil kan bahasa balik jangan ini hasil ke bagi hasil ke Ambil ya.